सिमां सिमां हानजासे उखैहाबनाय सुबुंनि सिमां। सिमांआ फैयो, बायो आरो उजिफिनो गोदानै। हालाय-हाफाय खब'से ओँखामनि थाखाय ख्लां ख्लां गांहाबनाय बिखाखौ थाजिम खालामनो गैया थरथिँसे गोथार दै। मायनावनि जिरायसालि इसिँ बाख्रि सोमब्रोम सोमब्रोम दुब्लि गासैबो गोमाहैबाय बैसोमुथिनि गोरबो इसिँआव। खोनानो मोनोबोल' उखैहाबनाय खुदियानि गाबस्रावनाय आरो खाफालनि गोलोमदै फसरना लाथिख'खौ गोबानांनाय हावरिया आबादारिनि हांमा सुरहाबनाय। रायखसि दैमाया दाबो बोहैगासिनो ख्लां ख्लां रावखौबो खेरखेरायाजासे हावरियानि खाफालाव खुनानै। खाथि गासानि सोरांआबो रेजेरहैयासै बेयाव। आबादारिनि खंख्ला बिखाया थेर बेथेर जालाङो। सायराब मेगन थाइनैयाव उसिफावनाय मोदै राननो रोँलिया नांगोलनि मोदैया। सान्दुंजोँ खामहाबनाय गोसोम देहानि फारनै फाफ्लियाव दाबो दं दांग्रि बान्नो हानाय मेँनो रोङि बोलो। आखान्थि फारनैनि स्रेँ स्रेँ रोदाजोँ दाबो खारगासिनो दं थै। लामा नायदोँ फैगोन फैगोन सानसे फैखागोन। हरनि अखाफोरा नुजाफैगोन साननि सोरांआ बिलिर फैगोन। उदै बुंजासे मोनजागोन हुरागासे मिनिनो हागोन। बालाबारियाव हाल जुरिगोन सोमखोर फाइलिजोँ हायनारि जागोन सनाथि सिख्ला समायफ्लेगोन। बाख्रिया आबुं जागोन मायहुंनि खुन्थाया गोगोम जागोन। मागो बैसागोआ फैगोन रंजा बाजायै देलाय मालायै रायदावलांगोन बोराय बेन्थ' सेंग्रा सिख्ला गासैखौबो। खाम सिफुंनि देँखोजोँ मोनगोन गोदान जिउ। हिसानसालियाव रेगे रेगां आगराव रिफिगोन सिमां गोदान सिमां। सुबुंनि धोरोम। सुबुंनि धोरोमा मा? हिन्दु, मुस्लिम ना सिख इसाइ? बबेयाव दं? मन्दिराव, मस्जिदाव ना गिर्जायाव? दं नामा गितायाव, बाइबेलाव ना करानावसो? सोरनिबा आखाय मोजोमाव सोरनिबा जिउ साया माया। मानो? मानि थाखाय? सोर मिथिगौ माब्ला आरो माबोरै फैयो थैनाया? उजिगोदान खुदियानि सोलेराबो जानाङो जुनारनि आदार। गिलिर बिबानखौ एंनायनि अनागारि फाव सुबुंनि। हाद्रि सारफावो सुबुं समाजनि मेगनाव। बेनो नामा सुबुंनि धोरोमा? हानजासे उखैहाब सुबुङा लामा लामा मागिथिङो लेलाय लेलाय थैनाङो खंख्ला उदैजोँ। बेवनो सोरबाया अख्रां नांहां नांहां दालानजोँ नायगोमा होदोँ जाम्बा जाम्बिखौ। सैथोनि सोलेरखौ सिथारो अनागारिया। उदाङै गिदिँथिङो लामा लामा सुबुं गौमानि गेजेर गेजेर जोँदा मादा खसाबजोँ खोबथेयो अन्थाइनि बिखाखौ। उनदाहाया लाजिनाङो सुबुं धोरोमा आन्दायनाङो गावनि दिगखौ बावगोमायो। गोहो गोलोन्दांनि थैखौ सोबख' सोबख' आखान्थिनि बोलोखौ फोरायो सुबुंनि धोरोम सुबुंनि आखायाव। बासा। नोँनि बिखाया दा खंख्लासै लांदां बिखायाव सोरखौ बोजबबावनो? मुलुग गिदिँ गिदिँ बोलो सौहाजासे गां फुवारना बिरबाय बिरबाय गरसेखौ गरनै खालामना ख' ख' अननानै फेदेरबाय फोरोँबाय आंगोनि फिसा आमाय थख्ल। बिदिन्थानि थोन्नायाव गां राबाय बिरनो सोलोँबाय गावनि बिमानि बासाखौ नागारना बिरलांबाय दाबसेयाव। दा बिमाया हार्सिँ फैगौ फैगौ होनना लामा नायो आंगोनि फिसाखौ। बार अखाजोँ बुसिनजायो बिमानि नेहाथ बासाया सिलिँखार जायो दान्दिसेनि लागै। फिसानि मोखांआ जाखांफैयो हाथासि मेगन थाइनैयाव। जिउ गैयै सोलेरा गोलैना थायो लामा दथायाव। मोनसे आर'ज। आं दासो सिरि मोन्दोँ, नाथाय सिरि मोनखांना इनायनो सानाय मोन्दोँ। थैजोँ सिग्लाबदोँ आं माबोरै सहायबावनो? हे आंनि जिउ, आं नोँखौ खावलायदोँ खुथार खुथार। नोँ ओँखारलांदो आंनि सोलेरनिफ्राय उदां खालामदो आंखौ नोरखोफुरिनि जारलानिफ्राय। आंहा राव थागौमोनथाय आं बुंनो हागौमोनथाय होसिख्राव होसिख्राव बुंगौमोन मानसिया गिथाव जुनार, मानसिया गाव सुबुं, मानसिनाव बिखा गैया। हे आंनि जिउ, ओँखारलां नोँ दानो आं सहायनो हाथारलिया बे जारलानिफ्राय उदां खालामदो। हे सुबुं हारि, आंनि मोनसेल' आर'ज, आंनि फिसाखौ गेलेनो हो मिथिँगा बिखायाव। नाङा बिनो राजानि खाजा एबा दालान, बिनो हो जिउनि मोन्थाइल'। मिथिँगा हाजो हायेन दैमा दैसा बिफां लाइफां जिब जुनार। गासिबो आंगो नोंनि बिखानि। नाथाय जिगाब बुन्था गासिबो सुबुं माहारिनि आखायाव। रायखसनि हाथाइजों सहायनो हाया सोमखोर निजोम हाजो। सोद्रोम सिखावनि आखायाव खोमसिनि असिलायाव जिउ गोमायो अनजिमा गैयै लाइफांनि सोलेर। गावनि मुलाम्फाखौ सुयो जाबखो जाबखो रांनि बिलाइजों। रोजा उखुन्दैया बिस सारफावो बोगासे गोजोननि बारनि थाखाय हांखुर जानाङो। गावनि आखाइजोंनो बरायो लाइमोन मिथिंगानि गिलुबालु साव। हानाय नङा होबथानो बिनि सिथिब्रबनायखौ। सोमाव फैगोन बांग्रिं जाना बुखारलांगोन सुनामि जाना लाबोगोन गावनि बावसि। फाग्लि। फुटपाथजों थाबायलांदों सासे फाग्लि। हारसिङै बुंलांदों माबा माबि, माखौबा मिनिहरदोंबो। लामाजों खारलांनाय लारि लारि गारि फारसे नायगोमादों थाद' थाद'। माबा सानदों। मा सानदों बिबा? सानदों नामा बियो हरनि खोमसियाव जुनादनि फाव लानाय, मोखां फांथेनाय, खर' गुसु सोद्रोम सुबुंनि बाथ्रा? सिनायनो नाजादों नामा बे फाफिथियानि मोखां? हागोन दा नों दुर्गा मोदाइजोनि गोहोजों सुथारनो बे दानबखौ? हागोन नों सिथारलांनो सोद्रोम सोलेर सिङाव थाखोमानाय जावलियानि जिउसा?